नै उदैखौ बारा होआखिसं मोनसेल'सो जादों हमथानांगौ सासे हमथानांगौ सिगांखै उदैयाव ओइ बा ओरै खालामनो बायनिया आबाया अबे मानसिखौ थुखैगोन जागोन दे ओइ फिसाखौ लाबाबा नों ओइ फिसाखौ मार गोसायैनो थाम्फैया गागोन दे बाबा गागोन बोरैबा थैखाबायबो ना सासेया थांबाय नै दंफां खाफायनायाव आबाया दायो फिसाखौ माबानो हागोन दे नों बिदि खालामथ'ना एगारना हरदो दिरुङा इयावनो खुन्था दंबा दैया लेथ्राथार बाला गोजा खुगायाव सोनाङा ओइनो मोसौआ दैलालाय नोंदो दिनै साफा जाना जाबाय गोलोमदैया साफा जाथारबाय जाखाबाय बिदि नङाबा जानाय नङा खुगायाव हाबगोन दैया लेथ्राथार दैया लेथ्रा खुगायाव हाबगोन खाना लाबो दै लाबो फाय गेन्द्रा फाय इयाव जिमन दै बारा गोथौ नङा बारा गोथौ लाङा दै गोलोमदै साफा जाथो दे लाव जा फान्थाव जा बोसोर बोसोर बारि जा जाबाय बुजा गारना जाबाय